हा हुआनो देरसिन दा हा हुखौ रायजोखौ बड'लेण्डखौ सोर सोर बिदोंमोन एनडिएफबि बिएलटि एबसु आबब जों ज' बिदोंमोन दा बिटिसि मोनबाय जों बिटिसि सालायग्राया बिसोरनो जोब गासिबो बिएलटि एनडिएफबि एबसु बिसोरनो जोब अब्ला दा सेम बे हाखौ दस्रा होनाया मा जाखो होमबा थारमाने गोदोनि आन्दलन खालामनाय बे नंखायसोमोन बेथ' थिग नङा जोंनि दा बड'लेण्ड बिनाय आफादफ्रा गैलिया दा अल बड' भलुन्टियार फर्सआ बैसो जादोंब्लाबो ओंखारबोफिनदों रायजो बिनो मानो बे जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे गोग्गानाय जोंनि इयुन जोलैफ्रा बेखौ लानानै आरोबाव रायजो बिनो थाखाय थुलुंगा मोनगोन बे जोंनि थाखाय जोबोर मोजां आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बरायदों आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा दा प्रेजेन्ट समाव मा जानानै दङ जों बिएसि बिटिसि मोनबोबाय थेवब्लाबो जोंनि गांनाय उखैनाया दाबो जोबाखै जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जोंनि बर'फ्रा रावबो माने गोसोखौ जाफुंसारनाय बायदि मोना आरो रावबो बर' हारिया बड'लेण्ड नाङा होननानै बुंनो हाया जोंनो बयनोबो बड'लेण्ड नांगौ जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों गोजोन थांनानै थानो हाया निस्सय आरो जोङो अल बड' भलुन्टियार फर्सल' नङा जोंनि गोबां जोंनि माहारि आफादबो जों सावरायगोन अलरेडि सावरायखाबायबो जों प्लेनिंखौ लागासिनो दं बे आरम्भ जाबायानो जासिगोन माने बुस्थुआ बिदि नङा जों मोनसे टाइम लानानै गोरोबथाखौ खालामबोदों जेरखम बिएसि बिटिसि बिटिआर खिन्थु दासिमबो जोंनि बे जि एकर्ड खालामदों दासिमबो जोंनि दफाफोरखौ जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दाबो सुफुङाखै दा बेफोरबो जोंनि मोनसे जाथाय बिनि थाखायनो जोङो आरोबाव रायजो बिनो गोनां जादों बा बुंनांगौआ मोनसे खोथा दङ दा बिटिआर एकर्ड खालामदोंमोन बाय फार्स्ट एक नाम्बारावनो जानांगौमोन जाय जाय जेलाव दङ जाय जाय हमजादों बिसोर सिगाङाव गग्रोनांगौ होननानै एक नाम्बार जानांगौमोन बिनि उनावसो डेभेलपमेन्ट जानांगौमोन बे एग्रिमेन्टआ बेनो मोनसे गिदिर भुल जादों दा सानना नाय जोंनि बे सिगांनि बिटिसि जादोंमोन बे गासिबो बिएलटिनि जा जेराव जानाय गासिबो गजोबदों दिर बिलआव खाथियाव राभा हिन्जाव सानैखौ रेप खालामनानै बुथारदों सेरफांगुरियावबो बेबायदिनो सेम रेप सालाखाथियावबो सेम रेप कन्टिनिउ जागासिनो आरो बेनिखायनो जों बेसेबां आफाद दङ जोंनि बर' हारिनि आफादफोर दङ बयबो सिनसार जानांगौ बयबो खौसेथि जानांगौ आरो जोंनि गेजेराव गोबां आफाद जाबाय बांद्राय आफाद जानाय लोगो लोगो जोंनि खौसेथियाबो खमायलांबाय बेनिखायनो आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनिफ्राय आं गुरै खावलायो बयबो सिनसियार जानांगौ हारिया खौसे जानांगौ आरो खौसेथि गैयाब्ला जोंनि लोरबांथिखौ नुबानो बेफोरबायदि जाथाया जाबाय थागोन सरकार सालायनायखौथ' मा होनबावनो पलिटिक्स पार्टि जोंहा जाहैबाय माहारि आफाद जोङो समाज आफाद जोंहा जाहैबाय जोंनि खामानिया गभर्नमेन्टखौ प्रेसार होनाय जोंनि बेनो खामानि बाहाय सोरबा इउपिपिएल बिपिएफ नङा खिन्थु जों जा मेगनाव नुदों दासिमाव जेरेखम थांनाय बाराव जोंनि फागलि जरायाव एपिडिसिएल हानाय आदानिनो बेखौ आन्दलन खालामनो होखानाय जाबाय आरो लास्टआव आरोबाव नैबे मालगावआव एपिडिसिनि फिर हा होनाय जाबावबाय बेफोरथ' दुखुनांथाव जाथाय आरो हा हुनि थाखायनो जोंनि बर'फ्रा रायजो बिदों हा हुखौ जोंनि बिटिसिआव माने बिटिसिआव जोंनि हा हुखौ सेना लांजोब्बाय बिनि थाखाय जों रायजो बिदों हा हुआनो देरसिन दा हा हुखौ रायजोखौ बड'लेण्डखौ सोर सोर बिदोंमोन एनडिएफबि बिएलटि एबसु आबब जों ज' बिदोंमोन दा बिटिसि मोनबाय जों बिटिसि सालायग्राया बिसोरनो जोब गासिबो बिएलटि एनडिएफबि एबसु बिसोरनो जोब अब्ला दा सेम बे हाखौ दस्रा होनाया मा जाखो होमबा थारमाने गोदोनि आन्दलन खालामनाय बे नंखायसोमोन बेथ' थिग नङा रायजोनि गांनाय उखैनायखौ मिथियाब्ला रायजोनि खोथाखौ जुदि गभर्नमेन्टआ मानियाबा बेखौ रायजोनि गभर्नमेन्ट जों बुंनाय नङा बेथ' गाज्रि बुस्थुआ जों दाख्लै रुनिकाटा आउटपस्टआव नुबाय माने ओरैबायदि बुख्रेबबाय गारि मटर सिलाय लानानै थांबाय बेखौ पुलिसफ्रा गावाखै दाख्लै ओरैबायदि नुबाय जोङो सरलपारायाव सासे लाइमोन माने इनकाम काउन्टार खालामनानै गावथारदों होनदों खिन्थु बे मानसिखौ हमनोबो हायोमोन आथिंखौ गावनो हायोमोन डाइरेक्ट मानो गावखो जों बर'खौल' गावनो मोनबाय आरो गुबुन हारिबा गावला आरो बेथ' मोजां जायाखै बेफोरबायदि जानो नाङा दा गावनिनो गभर्नमेन्ट बर'खौल' गावथारनाया बेथ' थिग नङाना जे जायगायाव सिलायलांखांनाय बुख्रुबबाय गारि बुख्रुबबाय बेखौबो जेबो खालामाखै बेथ' मोजां जों दा डाइरेक्ट बुंनो हाया बे गावसोरनि मिसन सिंनि खोथाखौ जों बोरै बुंनो जानोबो हागौ डाइरेक्ट नङा बेनो जोंनि माहारि आफादफ्रा ज' जायोब्ला ज' आवाज जायोब्ला
खैफोदाव जेबो बुङाबा सिरि थायोब्ला बेखौथ' खाबु लाखागोन जोंखौ गोरलै मोनखागोन आरो जोंनि बियुकेफ्रा सोर बांसिन जोंनि बर' नङा गुबुन हारि जोब अफिसारफ्रा गिदिर गिदिरा नों सेक्रेटारि होनो जासिनानै गुबुन हारिनो अब्ला बे सेक्रेटारिफ्रा जोंनि बिउर'क्रेटफ्रा जोंनि बे EMGM खौ गोरलैयै फिदिंनो हागोन